नैबे गिबियाव जोंनि बर'लेण्ड हालामनि जोंनि बर' मिडियाफोरखौ आं UPPL दोलोनि जानानै बरायग्रोबाय। गोबां सम थांनाय दान मोनसेनिबो बांसिन जोंनि आसाम हादाबसा आरो BTC हालामखौ लानानै BTR हालामखौ लानानै जोंनि बर' आरो ट्राइबेलफोरखौ लाफानानै मोनद' हारिखौ ट्राइबेल स्टेटास होनायनि बेलायावहाय दान्थे बिदान्थे दाङाबाजि जालायगासिनो दङ आरो जोंबो बेखौ खोब सिला नोजोरजों नोजोर होबोगासिनो थादोंमोन। गोबां मानसिफोरा जोंनि UPPL दोलोखौबो दिनै माहारियारि बादजों समाज दानायनि थांखिजों बर'लेण्ड हालामाव सान्थि गायसननायजों आरो गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथियै भारतीय नागरिक हिसाबै जोङो माबोरै आवगायलांगोन बे नोजोरजोंनो जोङो अबजार्भ खालामबाय थाबोदोंमोन। जाउनाव जोङो साननैसो नेथ'दोंमोन, नाथाय दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा होनो नागिरबाय जे दिनै बाथ्राफोरखौ रोखा बुंनायनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ क्लियार होग्रोनो नागिरदों जे जोंनि थांनाय 29 नभेम्बर खालि ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव बर'लेण्ड आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा थांनाय जोंनि बे BTCनि सेक्रेटारियेट मावख'खौ गाग्लोबनायनि बेलायाव BPF दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बरन्स हाग्रामायाबो बावहाय UPPL दोलोनि आखाइ दं आरो UPPL दोलोनि थुनज्लायनायावनो बे खामानिया जादों होननाया सोमोनांथावना आरो सोंखारिथावना। जोङो मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जाय फरायसा फरायसुलिफ्रा जोंनि हारिनि आरो हादोरनि इयुन, बिथांमोना इमसनेलि जा खामानिखौ सेक्रेटारियेटखौ एटेक खालामबाय बा बिनस्थ' खालामबाय, बियो आयेन बेरेखा जादों, बेखौ जोंबो गनायो। नाथाय दिनै जाय फरायसा फरायसुलिफ्रा गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ थैनो थांनायखौ नुखानानै रायखसनि खुगायाव मन'जाहां अबस्थाखौ नुखानानै इमसन जानानै सोमावसारदों। बे सोमावसारनायखौ लानानै हाग्रामा आरो BPFनि मानसिफोरा UPPLनि फिसाफोर बा न'खरनि मानसिफोर होननानै बुंनाया हारिखौ लाजि फोनांनाय बिदि जादों। नंगौ, बावहाय UPPLनि गथ'फोरबो फिसाफोरबो थागोन, BPFनि फिसाफोरबो थागोन, BJPनि कंग्रेसनि फिसाफोरबो थागोन। UPPL, BPF, BJP, कंग्रेस बेफोर जादों मोनफा मोनफा राजखान्थि हान्जा। खिन्थु बर' बिमानि राव रायग्रा, बर' बिमानि आसार खान्थि हारिमु राव थुनलाइखौ सिबिग्रा बैफोर जादों साफा साफा बर' आरो साफा साफा ट्राइबेल। जाय ट्राइबेला रोजा 7,000 बोसोर जोंनि बर' बंस'आ रायजो जाबोदों। बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफ्रा जेब्ला दिनै हरखाब सासे बर' दैदेनगिरिनि दैदेननायावनो गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ रायखसनि खुगायाव गारसननायखौ नुबाय, बे नुनानै बिथांमोना सोमावसारनाया बे मोनसे साभाबिक बाथ्रा। नाथाय बिदि होननानै दिनै BPFआ UPPLखौ मुं फाननाया गावनि राजनैतिक षड़यन्त्रनि थाखाय बर' हारिखौ फाननायनि मोनसे सिन जानानै फैनायखौ जोङो नुनो मोनदों। नैथियाव मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन जे 29 नभेम्बर खालिनि जा जाथाय, बे जाथायखौ लानानै हाग्रामाया जे UPPL एबसुआ गावखौ बुनो जुगुमदों, गोहो दंब्ला मोदोमाव दांनाय फै होनना बुंनाय बाथ्राया
आं सानो बियो सासे गावखौ मूर्ख होनना सिनायथि होनाय सासे लिडार। बिथाङा ओरैबायदि मूर्ख लिडार, मूर्खखायनो अधर्ज आरो सासे काउन्सिलनि मुरब्बी जानानै गावखौनो जुदि बाहुबलि देखायनानै हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदोंब्ला आं खावलायगोन, नोंथाङा मेलेम दङबा खर'आव जुदि नोंथाङा मेलेम दङब्ला कलम हमनानै जोंजों दावहा नांनो आवगायबो। आं पार्सनेलि नोंथांखौ चेलेन्ज खालामदों। बुलायनायनि बाथ्राखौ जों बुङा। जों नोंथां बादि मूर्ख नङा, अधर्ज नङा, खिन्थु बोलोआ जोंहाबो दङ। जों रावखौबो इन्स्टिगेट खालामनो नागिरा, खिन्थु नोंथाङाबो सोरखौबा इन्स्टिगेट खालामैया गाहाम, बेखौसो जों नोंथांखौ खावलायदों। 3 नाम्बाराव आं मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो नागिरदों। बे जाथायखौ लानानैनो बिथांनिनो सासे EM, आफथारा ना मा होनो, आं नामखौ मोजां मिथिया, बिथाङा बर' माहारियारि बादखौ लानानै जाबायदि सोंखारिदों, जाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय बेसेबांबा बोसोर जोनोम जानाय मोनसे आफाद, बर'खौ मोनसे दिङायाव दैखांनानै लोरगि हमनानै गासैबो सात जालानिफ्राय रैखाथि होनानै अरायबो बे आफादनि फरायसा फरायसुलि दैदेनगिरिफ्रा गावखौ त्याग खालामनानै हारिखौ बासायग्रा मोनसे आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद। बे बर' फरायसा आफादखौ दिनै फाग्ला होननानै बुंनाया सोंखारिथावना। आफथाराया सोर? आरो आफथाराखौ हाग्रामाया माबायदि पावार होदों? जों बुंनो नागिराखै आफथाराहा बुंनो मोन्थाय गैया होननानै। बुंनो हायो, सोरखौबा बेक्तिगत भाबै एटेक खालामनो हायो, खिन्थु आफादखौ, बर' माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय मोनसे आफादखौ सोंखारिनाया सहायनो हायै मोनसे बाथ्रा जानानै फैदों। आरो बिनि थाखाय जों साफ्रोमबो बर' हारिया खौसे जानानै हाग्रामानिफ्राय फिननायखौ जों मोननो लुबैयो। आरो बेखौ जों लुबैनांगोन, आरो बेखौ जों बिनांगोन। आं बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावबाय बा खावलायनाय जाबाय। गुबुन फारसे थांनाय 29 नभेम्बर खालिनि जा आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि जोबथा रांबावजा एसेमब्लि जानानै थांदों, बे एसेमब्लि खालि मोनद'था ST बिनाय माहारिखौ आसाम गभर्नमेन्टआ गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम जा अथराइजेसन प्रप'जाल हरनाय जादों। बे प्रप'जालखौ लानानै जोंनि गेजेराव ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा सापर्ट दं गैया बेखौ लानानै जोंनि गेजेराव जि दान्थे बिदान्थे जादों, आं बे बाथ्राखौ रोखा बुंनायनि सिगां मोनसे बाथ्राखौ आं रोखा होग्रोनो नागिरदों जे थांनाय 2006 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा, आं फरायसा आफादनि सासे सोद्रोमा नङाबाबो बेखौ आं दिनै रायजो राजानिसिम क्लियार होनो नागिरदों, जा हाग्रामाया होनदों 2006 मायथाइनि 19 मार्च खालि दुलाराय बर' फरायसा आफादा अथराइज लेटार होनाय जादों बिथांमोना ST मोन्थों होननानै। बियो अथराइज लेटार नङा, बेखौ जों साफ्रोमबो मिथिखागौ। बे अर्गानाइजेसनेल डिसकासन बिटुइन आक्रासु एन्ड आफसु। माने भारतीय नागरिक हिसाबै बयहाबो खेंखायनो खुद्रिनो मोन्थाय दङ, गाव गावनि मोन्थायखौ लानानै। आरो बेखौ लानानैनो दिनै बर' आरो राजबंशीनि गेजेराव हारिमुखौ लानानै बा मोन्थायखौ लानानै माखासे गोनो गोथो सोमजिलायबोदोंमोन। जाउनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आक्रासुनि दैदेननायाव कचफोरनि जा सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया होननानै बिथांमोना अर्गानाइजेसनेल सावरायलायदोंसोमोन। बे अथराइजेसन लेटार होनाय नङा। खिन्थु जोङो मिथिगौ 2016 मायथाइनि 27 नभेम्बर खालि खिन्थु हाग्रामा गभर्नमेन्टआ बा हाग्रामाया मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिसिम राजबंशीफोरनो बा गुबुन हारिनो
ST होनांगौ होननानै अथराइजेसन लेटार हरनाया सैथो खोन्था। बे बेलायाव हाग्रामा बुंनाय बायदि UPPL हरदों बुंनाय बाथ्राया नंखाय आरो जों मालाबाबो हराखै। जों बेखायनो बुंनो नागिरदों जोङो बर'नि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि जों मालाबाबो राजखान्थि गेलेनो नागिराखै आरो राजखान्थिया हारिनिख्रुइ राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिनिख्रुइ मालाबाबो देरसिन जानो हाया। बिदि होननानै जोङो जोंनि आइखौ आं आंनि आइखौ अनो होननानै आं आंनि आइखौ मोजां मोनो होननानै आं आंनि आइखौ दाव दाव खालामो होननानै सोरबा कुचनि बिमा बिफाखौ सोरबा कुचनि राव हारिमु आसारखान्थिखौ जोङो मालाबाबो संहार खालामा बा जों जोगारा। दिनै हाग्रामाखौ नुनो मोनदों बिथाङा गावनि राजनैतिक स्वार्थनि थाखाय सोरनोबा मोनथाय होनो थांनानै गावनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ खोमानानै जोगारनो नागिरदों आरो बेखौ रायखसनि खुगायाव ब्लां ब्लां सिनाय रायखसनि खुगायाव सोसननानै बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों। UPPL दोलोनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै आं मोनसे बाथ्राखौ क्लियार बुंनो नागिरदों। जों UPPL दोलोआ साफ्रोमबो आरो पार्टी हिसाबै जोङो ट्राइबेलजों दङ, जोङो बर'जों दङ, जोङो बर'नि राव हारिमु आसारखान्थिखौ जों मालाबाबो जोगारा। बिदि होननानै जोङो गुबुननि सोरबा नन बर' नन ट्राइबेलनि राव आसारखान्थि हारिमुखौबो जों जोगारनो नागिरा। मानोना थांनाय गभर्नमेन्टआव जोङो हम मर्यादा हम उन्नयन हम बिकास समान जौगाथायखौ नोजोर बोनानै जोङो अनलायनायनि गेजेरजों सान्थियै जोङो जाबायदि खुनु सोमावसारनाय गैयालासेनो मोनफ्रोमबो जातिखौ जनगोष्ठीखौ जोङो जौगानायनि लामाजों दैदेनलांदोंमोन। नंखायनो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीया गनायदोंमोन। षड़यन्त्रआव गोग्लैनानै थांनाय बिसायख'थियाव जोङो जेनदोंब्लाबो जोङो अधर्ज जायाखै। जेरै हाग्रामाया 28टा सिट षड़यन्त्र भाबै देरहानानैबाबो जोंनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ गुबुनखौ गोबानानै फाननो थांनाया जोंनि थाखाय लासिंसिं आरो दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं दिनै सासे रनजित बसुमतारी हिसाबैबो कुइसन खालामनो नागिरदों। जों UPPL दोलोआ हारि आरो माहारि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जेब्लायबो दं। मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ जोङो मान होनायाव दं। खिन्थु हाग्रामाया दिनै क्लियार होथों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे जों आंबो हारिजों दङ होननानै जों जेरै बिखाफोर दानानै बुंनो हादों। गावनि सोरनिबा मोनथायखौ होनो थांनानै आंनि मोनथायखौ आं मालाबाबो खोमानो थाङा होननानै बिथाङा बुंदों। आं बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों कुइसन खालामबाय। थेंक इउ। आसाम एसेम्ब्लियाव हाग्रामा महिलारिया सानै हिनजाव लानो मोननायनि माखासे प्रथाब थिखांदों होननानै बुंदों। बे बेसेबां सैथो सार? बिथाङा गाव डिमान्ड खालामनो हागौ, खिन्थु डिमान्ड खालामनाय आरो मावनायजों बिराद फारागथि दङ। बिथाङा मोनसे बाथ्राखौ नाय, जेब्ला जोङो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लानानै खौसेथियै हारि दानायजों लोगोसे गुबुनफोरखौ जोङो बोनानै लांफानानै गोजौआव दावखोनायनि बाथ्रा सानदोंमोन, बे समाव हाग्रामाया जोंनि मानाव गेदेर पार्टी चिफ प्रमद बर' बिथांखौ बेफारि होननानै बुंदोंमोन। दिनै बर'नि राव हारिमु आसारखान्थिखौ बेफार खालामग्राया सोर जादों? हाग्रामा। गतिके बिथांनि बुंनाय आरो मावनायनि गेजेराव फारागथि दङ। जोङो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय प्रिथिबियाव सिनायथि होनो थाखाय GI खालामदों। बिथाङा बेखौ दिनै बरबाद खालामनो नागिरदों। बिथाङा सरकाराव फैनाय जे दिनखालि डिक्लारानो जायाखै, जास्ट देरहादोंल', देरहाफुबायल' थादोंमोन। बे समावनो क'क्राझाराव मोनफ्रोमबो आसाम BTRनि जायगा मोनफ्रोमबो खना खनलायाव दिनै टासुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा जालांगासिनो दङ। बिथांनि सरकारनि दिनाव दिनै एक्सटर्सन जाफिनदों। मोनसे हान्जाया दिनै मानसिफोरनाव मोसौ बेफारिफोरनाव दम होनानै फैसा लांदों, गय बेफारिफोरनाव फैसा खांदों। बेफोरथ' हाग्रामानि मोनसे इनडाइरेक्ट मोनसे इनस्टिकेट खालामनायसो बर' हारिनि गेजेराव दाङाबाजि फैथों होननानै। दिनै गोजौ जौखोनाय हारिया बर' हारिखौ लेखा दा रोंथों, बर' हारिया दा जौगाथों, बिदि होननानै बर'नि जौगानायखौ नायनो हायैनि जाहोनाव सासे मुर्खनि आखायाव
दिनै बर' हारिखौ गथायनानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो जा कौसल खालामदों, बे कौसलखौ BPFनि दैदेनगिरिफ्रा बुजिया जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा।